जोंना न' थांनाय बुबाग्रा दिनै खावा बुबाग्रा Kadung kadang kita Hambai mediano जों दिनै 6 तारिख जों 3 तारिखनि सिमि जोंनि तेलामरा पलिटिकल डिस्ट्रिक्ट प्रत्येक कन्स्टिट्युएन्सिआव दूर टू दूर प्रग्राम खायो बिसि वाइज जों दिनै खामारबारि बिसि खामारबारि बिसिआव जों दूर टू दूर प्रग्राम हाथाय गोजौआव पाइखा दाबो जों खामाराव थांदों खामारबारि बनपरे मरपारा बनपरे पाराकलक थांनाय अमहायखिनो जों दिनै तेलामरा पलिटिकल नि आन्डाराव 3टा कन्स्टिट्युएन्सि दङ 27 कल्याणपुर 28 तेलामरा 29 कृष्णपुर इनका 3टा जागानो चिनि दूर टू दूर प्रग्राम चलि दङ जों दिनै बाय 4 दिन उखा इनका अमहायखै जों थांमानि नक नक थांमानि चिनि तिप्रा सरक बेलायखैनो जोंनाव रेसपन्ड काहामरियो ताम निके चिनि नाहरमंग ग्रेटर टिप्रालेण्ड बुबाग्रानि नेतृत्व बाय जों चिनि तिप्रा हावो ग्रेटर टिप्रालेण्ड तुबनाय ताम निकाय जों गुसुं अ हावो तंग थानानि बागै चिनि ग्रेटर टिप्रालेण्ड नांगौ बनि बागै चिनि बुबाग्रा मुभमेन्ट नंखरजाक बिनि नेतृत्व जों नंखलाय ताबुक दूर टू दूर प्रग्राम खालायलाय दङ दिनै 4 दिन उखा बनि बागै जों ताबुक खामारबारि थांनाय बनपरे मरपारा बनपरे पाराकलक अमहायखै जों ग्रेटर टिप्रालेण्ड जेसा खायफानो 2023 जों विधानसभा चिनि एमएलए स्राम्बुई जों विधानसभा दखल खायै जों ग्रेटर टिप्रालेण्ड तुबुनाय हिनै जों जतन सिक्ला फान बुरिनि फान तै चिनि पेरेन्ट्स पार्टी अमहायखै याप्रि बाक्सा खा बाक्सा खायै जों ताबुक नंखलाय दङ जों खायो फायनाय 2023 चिनि मथा जेसा खायफानो विधानसभा दखल खालायनाय मन्त्रि सभा गठन खालायनाय बनि बागै तामनि बागै हांखाय चिनि ग्रेटर टिप्रालेण्ड नांगौ ओ ग्रेटर टिप्रालेण्ड सारा चिनि बानचिनानि कुनु लामा क्रै चिनि भबिष्यत चिनि थिनांनि बागै जों अमहायखै जों दिनै आन्दोलन नंखलाय दङ अ जागा जों दिनै चिनर दङ चिनि तेलामरा ब्लकनि आन्डाराव हाइसपाइजाक चिनि YDF सेंट्रल कमिटिनि सेक्रेटारि बरनग्रां तिरिनो जमातिया दैबो दङ चिनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि सेक्रेटारि चिनि बरनग्रां साहित्य मोहन जमातिया दै ब्लक कमिटिनि सेक्रेटारि